गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ दिनै 10 फेब्रुवारि बर'नि मोनसे गोसोखांथाव आरो जारिमिनारि सान। दिनैनि सान 10 फेब्रुवारियावनो थांनाय 2003 मायथाइयाव BLT आरो भारत आसाम सोरखारनि गेजेराव BTC गोरोबथा जादोंमोन। दिनै BTC गोरोबथा जानाया 20 बोसोर जाबाय। गोरोबथा जानायनिफ्रायनो BTC खुंथाय गोहोआव सासन खालामबोनाय हाग्रामा महिलारनि बिपिएफ दोलोआ बे सानखौ बड'लेण्ड एकर्ड डे महरै फालिबोदों। दिनैबो BTC गोरोबथा सानखौ चिरांनि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव खुंनो थागथियारि जादों। बर'नि मुंदांखा देंखोगिरि देंखोनि रानि मुस्रिमा सुलेखा बसुमतारीनि अनजालु फिसाय रुंसारि रन्जन कुमार मोसाहारिनि गोथार सारादुआव चिरां जिल्ला एबसु आरो बिजनि दख'रा एबसुनिफ्राय नुजाथि हैनायनि सावगारियाव बिबार बावो आरो दुखुथिया नखरजों बाहागो लाफायो। गोजोनथाव खौरां, चिरां जिल्ला सान्थिपुर हालामनि डक्टर पिनुस हाज'वारि मुंनि सासे मेलेमगोनां बर' लाइमोना गिबिसिनै बर'नि गेजेराव AAC बेंगालरनिफ्राय डक्टरेट बिमुं लानानै आरो IIT कानपुराव एसिस्टेन्ट प्रफेसर महरै सायख'जाबाय। बिथांनि जाफुंसारनाया बर' हारिनि जोबोद थुलुंगाथाव आरो जोबोद बाख्नायथाव। बिथांनि देरहासारनाया जों गासै बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा जाबाय। बिटिआरआव गोदानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि। बिटिआरनि गोदानै प्रिन्सिपाल सेक्रेटारि महरै IAS अफिसार अनुराग गयल बिथांखौ थिसननाय जाबाय। आसाम नाङैनो सिनायजानाय मुंदांखा नगाव जिल्लानि SP आनन्द मिश्राखौ आसुनि बिबानगिरि कृति कमल बराखौ नंखाय दायाव फाव फान्दायनानै इनकाउन्टार खालामनायनि अजदाव नगाव जिल्ला SP बिबाननिफ्राय गिबि मन्थ्रि मावख'निफ्राय बदलि खालामबाय। SP आनन्द मिश्राखौ थाबैनो गुबुनाव सोलायसिगोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एबसुनि आफादगिरि आरो गाहाय नेतारनि बिथोन बायदियै एबसुनि बुंथिगिरि जनक उजिनि दैदेननायाव एबसुनि जारिमिन लिरथुम आफादनि लिंथुमगिरि जनता फरायसालिमानि बर' बिफाननि बिफान गाहाय मानगोनां डक्टर आदाराम बसुमतारीखौ लानानै खारिथि बुथुमनायनि थांखिजों एबसुनि गायसनगिरि बारग' गाहाय नेतारि कनकेश्वर नार्जारिनि न'आव थांनाय जायो। रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि अनसुलि बिसि हिराबाई नार्जारिनि हेफाजाबाव माखासे खारिथि बुथुमनायनि खामानियाबो गाहामै जाफुंसारो। मख'नो गोनांदि मिरु एबसुनि बारग' नेहाथारि आरो सोनाब क'क्राझार बियाबनि बारग' MLA परमेश्वर ब्रह्म बिथांखौबो लोगो हमनानै गुवारै सावरायलायनाय जायो। प्रतिदिन टाइम बासुगावनि खौरांगिरि जयन्त देबनाथखौ इनाय अयथासारि बुग्लिनाय बासुगावनि पुलिस कनस्टेबलखौ साख्रिनिफ्राय बोख्लायबाय। हेलमेट हमैनि खौरांगिरिया पुलिसखौ सोंलु खालामनायनि पुलिसआ खौरांगिरिखौ हामला खालामनायखौ रायजोनाङै गोख्रोङै सोंखारनाय आरो दायनिगिरि पुलिसखौ आयेन बायदि साजा होनो दाबि खालामनाय बायदियै साख्रिनिफ्राय बोख्लायबाय होनना पुलिसनि गोजौ बिबानगिरि LR बिष्णुया बुंथियो। बारग' NDBफोरनि थालांनाय रिहेबिलिटेसन मोननो गोनां सोद्रोमाफोर दं। बेसोरखौ लानानै बोहैथि दाननि 14 अक्ट'खालि गुवारै सावरायमेल जागोन होनना बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया दिनै चिरां जिल्ला निज्लागुरियाव खुंजानाय चिरां जिल्ला UPPL सिटिजेन कमिटि सिफायनाय हाबाफारियाव बाहागो लाना खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे बिटिआर ओनसोलनि ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव हाबनानै थानायनि सायावबो बुंथिबावो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दा बावैसो गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनसुखौ लाना खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेतारि पीताम्बर ब्रह्मआ खौरां मेल खालामदों। खौरां मेलनि गेजेरजों बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ बुंथिदों। बिथाङा बुंथिदों बर' हारिया खौसेथि आरो लाइमोन गोहोखौ लोरबां गावस्रा-गावस्रि खालामनो गोदान आफाद दानाङा होनना बर' हारिनि थाखाय दासान्दि गोदान फरायसा आफादनि गोनांथि जाथ'वाखै होनना बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों माबाफोर सावरायनो गोनां दंबा बर'नि आफादफ्रा खौसे सावरायनांगौ होनना। जुदि एबसुखौ टारगेट खालामना गोदान आफादखौ दादोंब्ला बर' हारिया खहा जागोन होनना बिथाङा बुंथियो। बे थासारिखौ नायनानै जोंनिफ्राय जों मोनदांदों दे एट प्रेजेन्ट बेबायदि स्टुडेन्टस इउनियन मोनसे गोदान दानांगौ मोनसे अबस्था जायाखै होननानै जों फोथायो आरो जोंनिफ्राय जोङो खावलायगोन गासैबो बर'नि जेसेबां आफादफोर दङ साफ्रोमबो सुबुङा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि सायाव बुंनांगौ मोन्थाया दङ, सोंनांगौ मोन्थाया दङ। थ' गावनि बुंनांगौखौ बा गावनि सोंनांगौखौ मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बुंलायलायनायनि गेजेरजों मोनसे राइट डाइरेक्सनाव लांनानै
बर'नि थाखाय खौसेयै थानानै खामानि मावनांगौ नैबे बाथ्राखौसो जोङो बुंनो लुगैयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।